पारमिशनखौ जोङो मास मोनसेनि सिगां बिबाय थादोंमोन जाय जों समाव पारमिशन बिदोंमोन बिथांमोना बुंदोंमोन नोंसोर खामानिफोरखौ मावबाय था जों डिसेम्बर 4 तारिख 5 तारिखआव नोंथांमोननो जोङो मा होनगोन पारमिशनखौ होगोन होननानै नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना फैयै फैयै गासैबो खामानिया जोबखांजोबनायनि उनाव बेसेबां फैसा बेसेबां माने दुखु खस्थ' खालामखांनायनि उनाव बिथांमोना साडेनलि जे बुंबाय नोंथांमोननो जों पारमिशनखौ होनो हाया होननानै बेथ' मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेयो बर'नि जारिमिनाव दिनैनिल' जाथाय नङा बे सिगांनिफ्रायनो जाबाय थादों बेखायनो जोङो जेननानै थायाखै आरो जोङो बे मुभमेन्टखौ लांबाय थागोन जेरैखि जायाबो बाइकखौ गेन बाइकखौ दिनै नोंथांमोननि बेबायदि बेलायाव जों गोबां जाल' नङा बावैसो गिदिर दिल्लीयाव थांदोंमोन नोंथांमोना खदाल मुभमेन्ट बेयावबो नोंथांमोनखौ बेनि बेलायाव नोंथांमोना माबायदि दुखु फोरमान जानाय जोंथ' बे दिल्लीयाव थांनो जेब्ला जों कर्ट एरेस्ट जादोंमोन बेथ' जोंनि फेलियार प्रग्राम नङा बेथ' मोनसे ग्रान्ड साक्सेस प्रग्राम जादों जोंहा माने गुथै इन्डियायावनो जोंखौ माने हाइलाइट खालामनासो होनाय जादों बिथांमोना जों बेयाव माने कर्ट एरेस्ट जादों होनना जों दुखु नांनानै फैयाखै खिन्थु जों जेब्ला बे दिल्लीयाव थांदोंमोन जों बिथां सेन्ट्रेल मिनिस्टार रामदास आथवाले बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम बरिया होबोनो हादों आरो बिथाङा बुंदों खुब खमनि गेजेरावनो जों नोंथांमोननि प्रब्लेमखौ जोङो डिसकास खालामगोन नोंथांमोनखौ जेब्ला समफ्रा मिलायगोन जों लिंहरनानै रायलायगोन होननानै बुंदों नोंथांमोननि बेबायदि जेब्लायबो बेबायदि माने बादा होबाय थानायाव सोरनिबा पलिसि बा सोरबा जास्ति दं सानो नामा बेखौथ' जोङो बुंलायाबाबो दिनै बर' रायजो राजाफ्रा मिथिखायो सोरबायदि सुबुङा बादा होदों सिगाङाव जास्ट नाय सिगाङाव बुंदोंमोन प्रशासना बुंदोंमोन नोंथांमोननो जों 4 तारिख 5 तारिखआव होगोन नाथाय बिथांमोना जेब्ला मोनथियो जे 40-50 हाजारसो मानसिफोर गेदारिं जागोन सोरबा जोंनिनो न'आवनिनो बिदा फंबायफ्रा बे बाथ्राखौ निस्सय बादा होदों जेब्ला जों एसपि सारजों रायलायदों बिथाङा बुंदों जोंथ' होगौमोन नाथाय जोंहा गोजौनिफ्राय प्रेसार फैदों होननानै सोर प्रेसार होदों सार होननानै जों सोंबाय बिथाङा खोन्थानो हाया आं खोन्थानो हाया जायखिजाया गोजौनिफ्राय प्रेसारजों नोंसोर बुजिना लादों होननानै अब्ला जों बुजिबाय बेवहाय जोंनि मानसिफोरनि आखाइबो इनभल्भ दङ मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन Medi land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.